Ndfb वेलफेयर एसोसिएशननि गोनांथार खौरांगिरि मेल। खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोनांथार बाथ्राफोरखौ बुंथिदों Ndfb वेलफेयर एसोसिएशना। नंगौ, दिनै माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै Ndfb वेलफेयर एसोसिएशना खौरांगिरि मेल खुंफुंदों। आसाम पुलिस आरो टेरिटरियेल आर्मी रिक्रुटमेन्टआव उथ्रिसारनाय Ndfbफोरनि थाखाय गोनांथार फोसावनानै होदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों। Ndfb वेलफेयर एसोसिएशना उथ्रिसारनाय Ndfबफोरखौ जानबुं अनजिमा 7002525768 आव फोनांजाब खालामनो खावलायदों। फैगौ 15 आरो 16 नबेम्बर खालि गोदान दिल्लीआव खुंफुंजानो गोनां बड'लेण्ड महा उत्सवआव बाहागो लानो खावलायदों रायजो राजाफोरखौ Ndfb वेलफेयर एसोसिएशना। बेनि अनगायैबो सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव UPPL एबा NDA नो भट होनोबो खावलायबावदों Ndfb वेलफेयर एसोसिएशननि लेङाइ आफादगिरि बिलिरथि औवारिया। बिथाङा बुंथिदों दि Ndfबफोरनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय Ndfb वेलफेयर एसोसिएशना खामानि मावबोबाय थादों। बेजों लोगोसेनो समाजनि हारिनि थाखायबो खामानि मावदों होननानै बुंथिदों Ndfb वेलफेयर एसोसिएशननि लेङाइ आफादगिरि बिलिरथि औवारिया। खौरां बिजोंनि लोगो नोंथांमोन आरो रायजो राजाफोरनिसिम Ndfb वेलफेयर एसोसिएशन जानानै जों दिनै खुलुमनाय सिबिनाय जों बावहरग्रोबाय। दिनै 11 नबेम्बर 2024 मायथाइ जों माखासे बिसयखौ लानानै बे खौरां बिजोङाव बाथ्रा बुंनो थाखाय जों बाहाय ज' जादों। बिनि सिगां जोंनिफ्राय जों बुंग्रोनो सानदों जे दिनै 11 नबेम्बर बिटिआरनि सासे गोगोम सिगनेटरि आरो आथिखालनि बिटिआरनि CEM बिथां प्रमद बर' सारनि जोनोम सान। बे जोनोम सानाव जों Ndfb वेलफेयर एसोसिएशननि जानानै बिथांनि गोग्गो देहा, बिथांनि जिउमा आरो बिथांनि गासै खामानि मावफुंनायनि थाखाय जों अबंलावरिनियाव जों आर'ज गाबदों। बिथांनि देहा सोलेर गासिबो जाहाथे मोजाङै थायो आरो आनान गसाया बे गासै 35 लाख सुबुंनि बे बिटिआरखौ दैदेननायाव बिथांनो जाहाथे मोजां गियान, मोजां देहाखौ होयो, बेनि थाखाय जों आर'ज गाबहरबाय। जोङो नैबे सिडली 31 नम्बर सिडली बिनि जिथु बाइ इलेक्शन दायो बिनि थाखाय केम्पेइन सोलिगासिनो दङ। बे बिषयाव जों माखासे खोथाफोर बुंगोन। बिनि सिगां फंनैसो बाथ्राखौ बुंग्रोनो सानदों। जिहेतु Ndfb वेलफेयर एसोसिएशना जोङो माखासे हारि आरो समाजनि गोबां आरो बारग' Ndfb आफादनि माखासे बिसयफोरखौ एबा इसुफोरखौ लानानै जों खामानि मावबाय थादों। बेजोंनो मोनसे थोंजोङै एबा थोंजों नङाब्लाबो रिलेटेड जोङो माखासे बाथ्राफोरखौ दिनै नोंथांमोननि गेजेरजों बुंनो नागिरदों। बेनो जाहैबाय जोंहा फैबाय थानाय समाव भारत सरकारनिफ्राय टेरिटरियेल आर्मिनि रिक्रुटमेन्ट रेलि माखासे जानो थांगासिनो दङ आरो बेयो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव फैगौ 22, 23, 24 अक्ट' आरो 25 अक्ट' बे अक्ट'खालि जोंहा बेवहाय रिक्रुटमेन्ट रेलिया जागोन सरायखलायाव। बेवहाय जोङो थांनाय बबेबा मोनसे तारिखआव जोङो सरकारनि गोजौ अफिसियेलफोरजों जों रायज्लायनाय जादों। मानव गेदेर जोंनि बिटिआरनि चिफ सार बिथांनि रेसिडेन्सियेल कनफारेन्स हलाव 24 तारिखमोन बियो। औ, थांनाय मासनि 24 तारिखआव बेवहाय माखासे डिसिसन लानाय जादों जे बे टेरिटरियेल आर्मियाव जोंनि Ndfb आफादनि जाय बैसो थानाय सोद्रोमाफोर बिथांमोना बे रेलियाव बाहागो लानांगौ आरो जिहेतु गोबाङा बाहाय इच्छाबो माने फोरमायथिदों बाहागो लानो थाखाय। दा बे बेलायाव जोङो जोंनि बारग' Ndfb आफादनि गासै सोद्रोमाफोरखौ जों खावलायनो सानदों जे जाय नोंथांमोना 42 बोसोरनि गाहायाव गोसो थानायफ्रा बेवहाय बे रेलियाव बाहागो लागोन आरो बे रेलियाव बाहागो लाखांनानै जायफ्रानाखि मेडिकेल आरो खारनाय बारनायफ्राव माने उथ्रिसारबाय बिथांमोना जोंनिसिम मोनसे लिस्ट दैथायहरथों। जों हेल्पलाइन मोनसे नाम्बार होनाय जागोन नोंथांमोननि गेजेरजों। बेवहाय लिस्टखौ दैथायहरथों आरो गासै एडमिट कार्ड माबा माबि डकुमेन्ट्सफोरखौ जोंनिसिम दैथायहरनांगौ।
जों बिसेसकै खावलायदों जे क'क्राझार डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट, बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो तामुलपुर, उदालगुरि आरो एडजासेन्ट टु उदालगुरि बिथिंहा गहपुरसिमहालागै जाय बिथांमोना गोसो दङ उदालगुरिनि थाखाय क'क्राझारनि थाखाय 22 तारिख, चिरांनि थाखाय 23 तारिख आरो बाक्सा आरो उदालगुरि बिनि थाखाय 24, उदालगुरिना बिसेसकै 24 तारिख आरो बिदिनो गुबुन गुबुन डेट होनाय दङ। उनावहा बेखौ जोङो एडभार्टाइजमेन्टआव नायबानो नुगोन। नोंथांमोना बाहाय बाहागो लाफैनांगौ सरायखलायाव फैनानै आरो जायफ्रा बाहागो लाबाय आरो उथ्रिसार जाबाय नोंथांमोना जोंनिसिम जाहाथे लिस्टखौ मोनसे दैथायहरो। जों एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसन जाना खावलायबाय, मोनसे दैथायहरो जों एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसन जाना खावलायबाय। आरो नैथि बाथ्रायाव जिथु 2% रिजार्भेसन दं आसाम पुलिस दायो खारगासिनो रेलि जागासिनो दङ 2% रिजार्भेसन 2% रिजार्भेसनाव जोंनि फर्मार एनडिबि केडार्सफ्रा जायफ्रानोखि खारबाय बारबाय आरो उथ्रिसारबाय खारनाय बारनायाव दायो माने रिटेनफोर थागोन बा गुबुन रोखोमनि इन्टारभिउफोर थागोन बिनि सिगां सिगां उथ्रिसारनायफ्रा जोंनो जाहाथे लिस्टखौ दैथायहरो जों बेखौ जोंनि बारग' एनडिबि आफादनि सोद्रोमाफोरनो जों नोंथांमोननि गेजेरजों गुवारै जों फोरमायहरदों जे जोंजों कन्टेक्टआव थागोन। बिनि थाखाय जों मा हायो मोनसे आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर सरकार जोङो रायलायनो थाखाय जों सेस्था खालामदों एबा सिगाङावबो जों रायलायखांबाय बिनि बेलायाव। थेवब्लाबो दायो जा प्रायरिटिया जाहैबाय जिथु मेडिकेल आरो खारनाय बारनायाव बाहाय उथ्रिसारनाय जानांगौ। दा बिथांमोनखौ जोङो लिस्टखौ होनो थाखाय जोङो खावलायबाय। बेखौ 15 आरो 16 जिथु दिल्लीयाव फार्स्ट टाइमनि थाखाय मोनसे महा उत्सब जानो थांगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बर' साहित्य सभा, बर' थुनलाइ आफाद मोननैजों लोगो नांनानै बर' हारिमु आफाद मोनथामजों लोगो नांनानै जिथु दिल्लीयाव मोनसे बिराद गिदिरहै हाबाफारि लादों। बेवहाय भारतनि गाहाय मन्त्रि जिथु नरेन्द्र मदि बिथाङाबो बाहाय बाहागो लागोन बेखौ कनसेन्ट होबाय। जोङो हारिनि थाखाय खामानि मावबोनाय आफादनिफ्राय जोङो बिलंस खालामो। बेबायदि मोनसे गेदेर इनिसियेटिभखौ जोङो मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बेनिखायनो जाय अर्गानाइजार बिथांमोन जोंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय जों बिथांमोनखौ साबायखर बावदों। लोगोसे जोंनि ओनसोलनिफ्राय एबा बिटिआर ओनसोलनिफ्राय जाहाथे बेवहाय गोबाङा बाहागो लाहैयो जों बेखौ खावलायहरदों नोंथांमोननि गेजेरजों। आरो जोंनि बारग' एनडिबि आफादनि सोद्रोमाफोर बाहाय गोबाङा बाहागो लागोन। जोङो माने बेबायदि एडभार्टाइजमेन्ट जों होदों आरो जों खावलायदों। जों खावलायैनि सिगां गोबाङा थारमाने ट्रेननि टिकेट गुबुन गुबुन टिकेटफोरखौ बिथांमोना रेडि खालामदों। जों गोजोननाय मोन्दों। जों दुलाराय जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ जों खावलायदों बे मोनसे मेगा इभेन्ट्सआव जाहाथे बाहागो लाहैयो। मानोना दिनै बर'आ मोनसे लेभेलाव बेंखन जानानै थायाखै। बिटिआर सरकार जाखांनायनि उनाव गुबुन गुबुन बेबायदिनो जों इभेन्ट्सफोरखौ नुनो हाबोदों। आरो नैबे मोनसे मेगा इभेन्ट्सनि गेजेरजों जोंनि बर'नि माखासे जिथु बिसयफोर आरो जोंनि जिथु जौगाथायफोर एबा जोंनि प्रिथिबिनो मोनथिहोनो होनो गोनां जिथु बिसयफोर दङ बियो गुवारै मिथिहोजागोन। बिनिफ्राय जोंनि ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ लानानै भारत सरकारनि टप लेभेलनि एजेन्सिफोरनाव जोङो मोनसे सेन्टार अफ एटेनसन जों जानो हागोन बेखौ जों मिजिं थिदों। बेनिखायनो बिटिआर गभर्नमेन्ट एबा जिथु अर्गानाइजार जोंनि मोनथाम अर्गानाइजार बिसेसकै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभा, बर' हारिमु आफाद जों बिथांमोनखौ जोबोद जोबोद साबायखर बावदों। आरो नोंथांमोननि गेजेरजों जों खावलायबाय जे जाहाथे बाहाय